खुंथाय सरकाराव थारैनो रायजो राजाफ्रा मा मुलाम्फा जाखो आरो मा मुलाम्फा जायाखै बेखौ रायजो राजानि खाथि थांनानै खारि बुथुमदों। क'क्राझार जिल्ला खुंथाया मिरु सरकारनि विकसित भारत संकल्प यात्रा बिथांखिनि गेजेरजों क'क्राझार जिल्ला खुंथाया बेबादिनो बाख्नायजाथाव हाबाफारि लादों। विकसित भारत संकल्प यात्राखौ हादरनि खना खनला गोग्लैसोनानै थानाय नोगोरारिफ्रा सरकारि बिथांखिखौ माबादि मोनफुंनो हाखो बेखौ अनसुंनायनि थाखाय फोसावनाय जादों। बेबादिनो दिनै क'क्राझार जिल्ला खुंथायाबो क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय तितागुरि ब्लकआव माखासे मुलाम्फागिरि रायजो राजाफोरखौ लानानै सावरायलायो आरो बायदि आयदाफोरखौ लानानै सावरायलायनायनि गेजेरजों सरकारा मा बिथांखि होनो थांगासिनो बेनि सायावबो फोरमायथियो। खौरांगिरिनि सिगाङाव मुलाम्फागिरिफ्रा सरकारनिफ्राय थारैनो मा हेफाजाब मोनमारखो बेनि सायाव बुंनायखौ नोंथांमोना खोनासं। खुलुमबाय। आङो दिनैसिम सरकारनिफ्राय रिसेन्टलि मोननायखौ बुंनांगौबा जाहैबाय आङो दाखालै हेन्डलुम डे नेशनेल हेन्डलुम डेआव आङो क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय बेस्ट उइभार हिसाबै बान्था मोनदों आरो बे बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय बेहाय सार्टिफिकेटजों लोगोसे 50,000नि माबा मोनदों आरो चेक मोनदों बेस्ट उइभार हिसाबै गोजोननाय मोनदों आरो बिनि सिगाङावहाय बे फार्स्टआव बुंनो थाङोबा आंनि लाइफआव जेबोआनो गैयामोन। आं हारसिं इनकाम खालामनो हानाय जेबो गैयामोन। ओमफ्राय बिनिफ्राय बिदिनो सरकारनिफ्राय सेल्फ हेल्प ग्रुप दानायनि माबा हरबाय अर्डार हरबाय बे दाजेनबाय आरो ओमफ्राय ग्रुप दानायनिफ्राय जोंहा एक्टिभिटि नांगौ मा एक्टिभिटि लानो बेखौ लानांगौ आरो ओमफ्राय बेनिखायनो जोङो जा दख'ना दाखायो नालाय जोङो जि दाखायो नालाय बेखौनो लाबाय आरो ओमफ्राय दख'ना दायै फानबाय। मोनसे समाव ओरैबायदि जाबायमोन बर'फ्रा दख'नाखौ रावबो दालामोन। ओमफ्राय जेब्लानाखि सेल्फ हेल्प ग्रुप दानानै जोंहा दाथारनांगौ एक्टिभिटि मोनसे नांथारगौ नालाय बेखौ जों दादावनानै ओरैबायदि फाननो हाबाय जोङो ओमफ्राय दाना गामिनि गासिबो जों फाननायखौ नुनानै दाफाजोब्बाय दा घरि गासिबो जि दाफिनजोब्बाय नङाबाथ' बे हाथायनि बायनाय जोंख्लाब माख्लाबखौ गानजोब्बायमोन आरो दानोनो गारबायमोन। दा गोजोननाय मोनदों आरो सेल्फ हेल्प ग्रुप दानायनि थाखाय गभर्नमेन्टआ। ओमफ्राय दा जोंनो बिदिनो सिगाङाव जोंनो आरिफ हरबाय खम माबायाव पारसेन्टआव आरोखि साबसिडियाव हरदों जोंनो गभर्नमेन्टआ एनआरएलएमनिफ्राय। ओमफ्राय सिआइ फान्ड दङ मोनसे जोंहा बे एनआरएलएमनि आन्दारावनो बेहायबो जोङो माबा 1%आव जों इन्टारेस्ट माबा मोनो आरोखि सुद मोननानै जोङो बेजोंनो खामानि मावनानै जों बेजोंनो सुख'फिनो। आरो बिआरएफ होननाय मोनसे फान्ड दंबावो बेहायनो एनआरएलएमनि आन्दारावनो बेहाय जोङो लनखौ लानो हागोन थाइसेबो सुद होनाङा जों जेसेबां लादों बेखौ लानानै जों खामानि मावबाय बिनि उनाव सुख'फिनबाय गुबै रांखौल' होनांगौ। औ बेजोंनो जों दा बेफोरबायदिनि गेजेरजों माबायदि सुबिदा जादों दा जोङो माने जोङो इन्टारेस्ट होनांला नालाय जोंनि लाबा जोंनाव थाबाय आरो जों सुख'फिननो हाबाय। ओमफ्राय बे जोंनि लाबजोंनो जों माने बिदिनो जोङो न'खर सोलायनो हाबाय आरोखि। आं बुंनो थाङोबा बिसेस करि जोंनाव रावबो माने साख्रि मावनाय मानसि गैया आंनो सालायजोबो आरो ओरैनो न'आव खेथि खालामो। हायना सेल्फ हेल्प ग्रुप जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपनि नामा मेम्बारफोरा 10 जन मेम्बार दं। औ जानागाव तितागुरि बे खाथिनिनो। ओमफ्राय নমস্কাৰ, মোৰ নাম মন্তিৰ চৰকাৰ, গাঁও বাছপাৰা। মই যেতিয়া প্ৰেগনেঞ্চি আছিলোঁ তেতিয়া আমাৰ অগনাবাদীৰ বাইদেৱে আমাৰ ঘৰত গৈ PMMVOIৰ 3খন ফৰ্ম দিছিলে। সেই 3খন ফৰ্ম মই ফিল আপ কৰি বাইদেউৰ হাতত জমা দিছিলোঁ। জমা দিয়াৰ পিছত মই 5,000 টকা পাইছিলোঁ। সেই 5,000 টকাখিনি পাই মোৰ বহুতো সুবিধা হৈছে কাৰণ মই ফল মূল ঔষধ পাতি কিনি খাব পাৰিছিলোঁ। সেইকাৰণে মই সুস্থ বাচ্চা জন্ম দিব পাৰিছিলোঁ। এইকাৰণে মই চৰকাৰক ধন্যবাদ জনাওঁ আৰু এই সুবিধাখিনি যাতে চলি থাকে সেইকাৰণে কামনা কৰিছোঁ। ধন্যবাদ। 5,000 একবাৰতে পাইছিলে নেকি? এবাৰতে পাইছোঁ কাৰণ মোৰ এটাই বাচ্চা। ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टनिफ्राय ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टनि मानसिफ्रा आंगनबादिनि बायद'मोना थांदों आंनि फिसाखौ नायदों सम काउन्सिलिं हैदों मारै केयार खालामनांगौ फिसाखौ। ओमफ्राय रिसेन्टलि मोनसे जाग्रा आदार हरदों मोनजागोन बेखौ जाहोनो हागोन होननानै हरदों। ओमफ्राय भेक्सिन्सफोरखौथ' मोनबाय आरो मोनबावगोन होनदों 9 मान्थस जाबा। माबायदि मोनदों दा बेफोर सुबिदाखौ मोजांखौनो मोनदों। আজি আমাৰ ইয়াতে উপস্থিত যিমান প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াৰ विकसित भारत संकल्प यात्रात
ইয়াতে আমি যিমানখিনি স্কিমছ আছে গভমেণ্ট স্কিমছ যাতে এইটো আমি এইটো চাব বিচাৰিছোঁ যে চবে সেই গভমেণ্ট স্কিমছৰ পৰা বেনিফিট হৈছে 100% চেচুৰেশ্যন হৈছে আৰু যদি কিবা দিগদাৰী পাইছে সেইটো আমি জানিব বিচাৰিছোঁ সেইকাৰণে আমি আজি বিভিন্ন গভমেণ্ট ডিপাৰ্টমেণ্টৰ পৰা বেনিফিচিয়াৰিজ আহিছে সিহঁতৰ লগত আমি যোগাযোগো কৰিছোঁ আৰু লগে লগে সিহঁতৰ এই গভমেণ্ট স্কিমছবোৰৰ পৰা কি কি সহায় পাইছে সিহঁতে সেইটো আমি ইহঁতক আজি থ্ৰু মেৰী জুবান থ্ৰু দি আজি আমি গম পোৱা হৈছে আৰু যোনকেইটা বস্তু আমাৰ দিগদাৰী হৈছে সেইকেইটা আমি গম পোৱা হৈছোঁ আৰু লগতে চেণ্ট্ৰেল গভমেণ্টৰ পৰা ভেন এখনো অহা হৈছে ইয়াতে ডিছপ্লে কৰা হৈছে কিছুমান ভিডিঅ'জ যোনটো ভিডিঅ'জ মানুহবিলাকে এইটো চাই পিনি গম পাইছে মানে এইটো কি কেনেকুৱা টাইপৰ প্ৰগ্ৰেম হৈ আছে ধন্যবাদ बाजाज कम्पानिनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बेसेन नाङाजासे 5 लिटार पेट्रल गंनै हेलमेट सीट कभार 12 टाइम्स वाशिं कुपन मोननो हागोन